खुलुमबाय आंनि मुङा अलंबार बसुमतारी आङोथ' ओरैनो जेबो भिडिअ ब्लगिं बेबायदिनो जेबो एक्सपिरियेन्स गैया आंनाव थेवबो आं नाजानो नागिरदों आरो स' ब्लगिंखौ स्टार्ट खालामनायनि मेन जाहोनानो जागोन आङो जेनेबा माहायबाफोर बेरायनो थाङोबा बा माहायबाफोर ट्रेकिंफ्राव बांसिन थांनाय जायो ओमफ्राय राइड खालामनाय जायो राइडखौबो इमान खालामा बोसोराव खेबनै बा खेबथाम बेबायदि जायो आरो बे भिडिअनि गेजेरजों बा बे ब्लगिंनि गेजेरजों मेम'रिस हिसाबै आङो दोनलांनो बाफोर बेरायहैदों मादों बेफोरखौ आङो उनाव नायफिनगोन बा आंनि सोरबा लोगोफ्रा नुथों बेबायदि साननानै आङो इउटिउब चेनेल खुलिनो नागिरदों आरो स' नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ 14 मेआव जोङो सिक्किमाव रेड फान्डा राइडार्स मिटनि थाखाय ओंखारनो नागिरदों बे राइडार्स मिटआव आंखौ थांनो थाखाय खाबु होनाय मानसियानो जाहैबाय लुइस बेबो क'क्राझारनिनो BBMC Bon-Asur ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनि चिफ आरो बियो ओमफ्राय बेयो आंखौ Bon-Asurनि मेम्बार हिसाबै आजावनानै लानायलाय आङो बे अपरचुनिटिखौ मोनबाय आरो जे राइडार्स मिटआव रेड फान्डा राइडार्स मिटआव आङो थांनो थाखाय रेडियानो जाहैबाय आरो थांगोनबो ओमफ्राय गाबोनहाय फुंनि 7टासोआव ओंखारगोन आरो नायनोसै बेसेबां हायो आंनावथ' जेबो एक्सपिरियेन्स गैखाया थेवबो आं नाजागोन जेसेबां हायो बेस्ट होनो नाजागोन आरो हायाबाथ' हायासै गाज्रि जागोन बे आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ जागोन आरो स' नोंथांमोन प्लिज नायदो आरो मोजां मोनोबा लाइक होनानै थां स' थेंक इउ भिडिअखौ आङो बर'जोंनो गावनि बिमानि रावजोंनो स्टार्ट खालामनोसै स' जोङो रेडियानो जाजोब्बाय अलमस्ट खाजोब्बायानो लड जाजोब्बाय स' ओंखारनोसै दा फुंनि 7टा जाबाय ओमफ्राय फ्लेग अफ खालामनो थाखाय जोंखौ बिसमुरियाव खावसेया नेगासिनो दङ जोङो एसे लेट जाबावबायसो दा जोङो नै जोंना Bon-Asurनि फ्लेगआ गिबियावनो बुंखायो आं थारमाने बारा भिडिअ बानायनाय भिडिअ बारा एक्सपिरियेन्स गैया आंनाव थेवबो आं नाजानोसो नागिरदों आरो स' माबाफोर गोरोन्थि मोनोबा निमाहा हो दा आं भिडिअखौ आं एसे लेट जानायखाय आङो न'निफ्राय मोजाङै भिडिअ खालामबोआसै स' हल्थुगावजों ओरै हाबबाय हल्थुगावजों थांगासिनो खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै बेहाय जोंखौ सि अफ खालामफैनायनि थाखाय NDDCनि फंबायफोर आरो आंजोंनो जेनेबा जोंनिनो क्लाबनि Bon-Asur ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय जाखिनि नुजाफैनो हादों आरो जों 8 जन दङ रेड फान्डा राइडार्स मिट भलिउम 3 आव थांगासिनो जोङो सिक्किमाव रराथां होनो इस्ट सिक्किमाव बाहाय थांगासिनो जों दङ दा मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंना बाहाय जोङो बड'लेण्डनि जाखिनि जायगा दङ जोंनि बर'फोरनि हारिमु दङ ट्राइबेलफोरनि जाखिनि कास्टम्स दङ ट्रेडिसन्स बेफोरखौ जों फोसावनो थाखाय जों बे राइडखौ मारिनो नागिरदों आरो प्लास जोङो जाहाथे मानसिफ्रा सेफ राइडखौ बुजिथों आरो नोंथांमोना जोंखौ नुनानै जाहाथे सेफ राइड जेखिनि गियार दं राइडिं गियार्सफोर हेलमेट दं नी गार्ड दं जाहाथे सेफटि राइडिं गियार्स गाननानै नोंथांमोना राइड खालामो बेखौ जों खावलायो आरो खनसेबाव आङो Bon-Asur ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनि चिफ जानानै नोंथांमोननिसिमखौ हामलायनाय जासिहरबाय गोजोन्थों थेंक इउ खेबसेनो वान शट आसाम बारबाय बेंगल बेस्ट ये सेमसुं राइट हार्ड नैबे बिथाङा जोंना बिराद लाजि गुसु आदा दैमालु भिडिअ लानो हायिया जाहैबाय आंना ग'प्र'आ माबायाथ' दङ वाटारप्रुफ बैयो केसआथ' दङ ओमफ्राय माने हेलमेट माउन्टआव लगायबाथाय मा जायो माबायानो एंगेलानो मिलाया थारमाने गोजौथिं थाङा आरोना गाहायावल' थाङो स' ओंखायनो अखानि टाइमाव आङो माबा फुटेज बानायासै आरो वाव समायना रमायना पार्पल कालारनि बिबार आवजार बिबार बिफांसो मोजांलै बे जायगाया लामाया बरिया आरोखि एकदम प्लेन चकचका वाव ब्रो ओए टाइगर
wow, feeling like a मा होनोमोनलाय बिदिखौ अफ-र'डिं ब्र स्टार्ट जाबायबो अफ-र'डिंनि आरोथ' आरो सौफैबावाखैनो स' मजा ओइ मजा नै जोंना आदा टाइगारा गांजेमा टाइगार राइडार नै नायदो बुवा दानिया मा जाखो फैफुबाय थानाय समावनो सासे बै फंबाय दैमालुनि बाइकआ खिथुनि साखाया गाजोलामनानै पामचार जाबायनो आरोना ओमफ्राय दा जोङोथ' नैबे आदा लुइसजों जों फार्स्टमोन ना एसे सिगाङावमोन आरोना ओमफ्राय दाना बिसोरखौथ' गारनानै थांनो हाया जोङो एसे आवगायनानै मोनसे दखानाव सा लोंथावथाव बेयावनो नेनसै होननानै हासिमारायाव थाफैबाय आरो दा बेयाव नेथ'नोसै बिसोरो बेसे गोबावजों सफैयो जों फैनायाव एसे लेट जादोंमोन आरोना होबाय बियो जागोनानै दं मालाय सफैग्रोनानै बे टाइमावनो बे बाइक पामचार जाजानायाबो फंबाय दैमालुजों बे आदा दैमालुजों दैमालु सानै दे फंबाय दैमालुनि गारिया लिक जादोंमोन आरोना बे फंबायमोनाबो सफैबाय ओमफ्राय दा बेयावनो जोङो लान्च जानानै बेनिफ्राय ओंखारलांसै थाबैनो ब्रादारनाव बेयो गांजेमा टाइगार नै जाखांनाय लोगो ओंखारफिनबायबो मानोना एसे थाब गोख्रैयै थांनो सानदों आरोना जेसेबां गोख्रै बा जेसेबां सिगां सहैयो एसेबां जोंनिनो मोजां टेन जायगा मोजां लानानै थानो हागोन बेफोरबायदि सानदों आरोना खिन्थु स्पिड सालायनाय बे नङा आरोना टाइमखौ कभार खालामनोसो नाजागोन स्पिड सालायनानै थाङा आरो स्पिड लिमिटाव थांगोन आरामसे लाहे अखायाबो ओरैबायदि दिगदार ना थारमाने ग'प्र'खौनो बरननो हायासै ओमफ्राय दा थेवबो एसे मोनसे जायगायाव लाखिथ'नानै आं ग'प्र'खौ हाननानै अखा नागारनायखाय माबाबाय आरो ओमफ्राय दा मोननोसैयानो बारा गोजान गैलिया बै माबानिफ्राय सेबकनिफ्राय ओरै फैबाय आरो सेबक बारनानै ओमफ्राय हाबनानै जोङो रंफ'जों हाबबाय आरो रंफ'जों गेंटक मोननायनि सिगां रंफ'जों हाबनानै जुलुक र'ड मोनसे दङ बेजोंहाय हाबबाय ओमफ्राय जुलुक र'डनि बे रंफ'नि खाथियावनो माबाया आरोखि र'टां माबाया रेड पान्डानि भेन्यूआ बे खाथियावनो आरोखि स' थांनोसै मोनाहांबायानो लासै थांनोसै मोननोसै नैबे राइट साइडनि नैबे ब्रिजजों ओरै थाङोबानो जुलुक र'डआ बेजोंनो जुलुकखौ बेजोंहायनो थांनांगौ आरोखि ओमफ्राय जोंथ' दिनै जुलुक थाङा 16आवसो नालाय जुलुक राइडआ स' 16आव बे जों थांगोन आरोखि जों दा रेड पान्डानि भेन्यूआव थांग्रोनोसै फैनानै मोनागुलायबाय आरो ओमफ्राय जोङो रेड पान्डानि भेन्यूनि हाबग्रा लामाजों हाबबोबाय ओमफ्राय लामाया बिराद गाज्रि आरो एकदम हाजोनि लामा माथो होनबावनो अफ-र'डिं होननांगौ जाहैबाय ओमफ्राय केयारफुल आरोखि सालायनांगौआ माफिया राइडार ब्रादार अनुपखौ आङो थारमाने माफिया राइडार बायदि नुयो होननानै बुंदों आरोना नामखौनो माफिया राइडार दोननो सानदों बिनिखौ फैनानै जोङो एकदम मन्जिलनि खाथियाव आरोखि ना भेन्यूखौ मोनथारनोसैयानो ओमफ्राय बेयाव ओरैबायदि गाहाय संलाय लामायाबो एकदम हेभि आंथ' मोजांसो मोनो बिदिखौ मोजांबो मोनो गाज्रिबो मोनो सम बिदिनो आरोना
खिन्थु मोजां सालायनांगोन नङाबा गोलैनोबो हागौ बेयाव अन्थाइ हारां हाथां बिराद दङ आरो अफ-र'डिं नैबेनो वेलकाम गेट दा बेयाव जोंखौ वेलकाम खालामगोन गावसिनि ट्रेडिसनेल मा होनोमोनलाय बिदिखौ गुड विश माबा जोंनि बर'फोरनि बायदिनो आर'नाइ टाइप आरोखि बेबो स' सनमान होनानै जोंखौ वेलकाम खालामबाय ओमफ्राय नायनोसै बयखौबो सेरगोन बयखौबो जोंनि बर'नि बायदि बेबो आर'नाइयानो आंबो सोनो फैबाय बेवहाय मोनसे स्पेसियेल बुस्थु दंमोन आरोना बेयाव माने वेलकाम ड्रिंक मोनसे दङ आरोखि ओमफ्राय बेखौ आङो सानदों दैफोर दां माबाफोर बुस्थु दां बेबायदि सानदों आरोना आङो खिन्थु बियो विस्किसोमोन दे विस्कि माने बयखौबो रिलेक्स बेयाव फैनानै बयबोथ' गोजान गोजाननिफ्रायसो फैदों रावबो खाथिनिया गैया स' बेयाव बयबो फैजोबदों मेंनानै फैजोबदों गोजान गोजाननिफ्राय बाइक सालाय फैदों बेयाव खापसे एसेल' होयो दे बांद्राय बुरजाबो नङा जास्ट ओरैनो खापसे टेस्ट खालायनो थाखाय होयो आरो दायो जोङो एकदम बेनियाव सफैथारबाय आरोना केम्प साइडआव ओमफ्राय बेयाव बहुद दाब जायगानि राइडार्सफोर गासिबो फैजोब्बाय ओमफ्राय गावबागाव जायगा लाबाय स' जोंबो लाबाय जोंना एकदम स्टेजनि खाथियावनो आरो एकदम टेन्टनिफ्रायनो नाहरनानै मजाखौ लानो हायो आरोखि ओमफ्रायो जोङो दसे सम एन्जय खालामखांनायनि उनाव एसे ओंखामाबो उखैबायना गोजान गारि सालायनानै थांनायथ' स' ओंखायनो ओंखाम जानो जों गावबागाव फ्लाइट लानानै बेयाव सेल्फ सार्भिस दे गावबागाव हायनानै जानांगौ हायनानै लानांगौ बे टाइपनि आरोखि स' नायलांदो एसे जानायफोरखौ बुलेट चला के कितना साल हुआ? अच्छा मैं भी यस 2009 से मैंने स्टार्ट किया बुलेट ओके गुड बयबो जाजोब्बाय गावबागाव थोरसि गावबागाव लानानै सेल्फ सार्भिसथ' ओंखायनो ओमफ्राय बयबो जाबाय नालाय आंबो जाबाय आंनाथ' एसे जानाया बाराखा नालाय स' नायलांबाय था लोगोफोर दीदी और जमा करके रखो जमा पहाड़ जैसा बना के रखो जमा हम लोग खाएगा पूरा ये बहुत अच्छा से बनाया बहुत आंथ' मा होनबावनो जि ओंखाम उखैनाय खामोन दा जासोब्बाय cheers All good. awesome जोबोद मोजां जादों जासिबाय जोङो बयबो बिराद ओंखाम उखैदोंमोन नै जानांबाय है जानाय नंगौ ओरैनो जाफ्लादों मा नैबे आदा गांजेमाया ओरैबायदि एन्टारटेन खालामोना मथा मथि बे थाबाथाय नों बरिं जाखाया आरोखि ना एकदम बिराद एन्टारटेन खालामोलै बियो जोब्बाय आं एसे लायबावनोसै ओंखाम जाखांनानै एकदमबारे इन्ट्रेस्टआनो बेलेग स्टेजनि दामनायजों मानायजों थानो हायैनि एसे मोसाबाय इन्जय खालामबाय ओमफ्राय दसे मोसानानै इन्जय खालामनानै जोङो गावबागाव टेन्टआव हाबनानै उन्दुनोसै आरोखि मेंबायबो नालाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब बानायदो भिडिअआ आरो डे 2 डे 3 आरो फैबावगोन स्टे टिउन गाइस जय बर' हारि